Sini Honorable Chief Minister Professor Dr. Manik Sahabini leadership Tekam Chief Minister Biplab Kumar Deb ni Joranibo. Sini society ba sini hoda. Abuna busuk darate sini sarkar ni anggoi ba sarkar ni pok anggoi busuk darate important dinani nam. Abo jung sini sarkar ni ক্ষমতা jung phaimani yagulo. Jara tabu sini society ni okra tamai rakna belaikana hamai maru bono khulomung ya phoro. कारण भारत में अवदान में संकीर्णी 137 बच्चों का काबूस करना जरा कल जनरेशन तमारो अपना तेरे प्लान में माथांग नहीं अवश्य नहीं कैसा और कम्युनिटी नहीं कैसा तुम्हें ट्रेडिशनल सिनी फेस्टिवल आप फेस्टिवल में चंकों दिनों फना संग हिबुई मंजा बा पगुई मंजा बा तुम्हें नवना संग ऑर्गेनाइज किया हुआ है अपना बेस फाइट में सिनी गवर्नमेंट ने होंगे गोबां कम्युनिटी नि सिंगल सिनि सरकारनि अगै जरा समाजपति दंनाय बा जरा हदानि अक्रा दंनाय हदानि चौधरी हदानि दाबें बा हदानि सम्पादक बा हदानि प्रेसिडेंट अमहाय थायो विभिन्न कम्युनिटी निबो जों नायै सिनि गवर्नमेंट फाइमानि यागुलो बर्न जों अनारियाम नि हिसाबै बर्न जों प्रायोरिटी दिखा किन्तु विगत दिनो जों नुगो विगत दिनों सिनी गोबां हदाराव जों तलाव खालामनायनि कारणावनो सिनी बिसिङाव जों तुम्हें सरकारनि पक्षै फोनांथों बा सिनी बिसिंथि फोनांथों जों खरसबै खरसना जों सुबा लायमालायनि बागै खरसबै खरसना जों या तलायनि बागै सिनी गोबां जराव जों महाय खालाय तुम्हें नखराव बंखा तिनियो जों ताबो महाय जरानियो जों सबायखा ताबुले सिनी सोसाइटी नि बिसिङाव जों डेभलप हमनायनि बागै बा सिनी सोसाइटी नि बिसिङाव जों कोजोबो कानानि साफिसिएंट ताबुकनि प्रेजेंट सिनी त्रिपुरानि गवर्नमेंट बा स्टेट गवर्नमेंट फोनांथों बा एडिसि अथॉरिटी फोनांथों ताबुक साफिसिएंट प्रायोरिटी रुइ दङ ताबुक जों बेले प्राउड फील मा भयो सिनी जरा सोसाइटी नि हेड दंगाय रखनो बा हदानि जरा अकरा दंगाय रखनो जों बेले केन प्राउड मा खाय बेले केन हाबाय मारियो किन्तु विगत दिनो जों नुगो बसरा वै सपना सिनी हदानि अकरा रखना पिये गवर्नमेंट ने प्रोग्राम अंथों बा चीफ मिनिस्टर ने इनिशिएटिव बनाउथों बा ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट ने इनिशिएटिव बनाउथों बा स्टेट गवर्नमेंट ने इनिशिएटिव बनाउथों बा एडिसि अथॉरिटी ने बनाउथों किन्तु विगत दिनो अमहाय कल्चर जों नुगिया ताबो जों सिनी सरकार फायो होने आं सामानि को गया ताबो एमन जागाव जों फाय सपायका ताबो सोसाइटी ने हेड रखनो आसुकले सम्मान मानो आसुकले सम्मान दिजागो ताबो कंपटीशन हमासो तिनि स्टेट गवर्नमेंट फाय गांगाय काय नेक्स्ट मादा एडिसि अथॉरिटी ने हेड फैयै बर्नो तुम्हें इनविटेशन दिनानि फाय दमान था काजे कल्चर अवस नामदा था किन्तु विगत दिना अमाय जों नुगिया आबनि बागै आं कबंगानि नुसुंगो जों जरा जराबो प्लेस जों तुम्हें ककमा सौतमानाय सिनी सोसाइटी नि बिसिङाव जों जरा जराबो राजनीतिनो जों डिपेंड थायो राजनीतिखौ जों कन्भार्ट लायो राजनीतिखौ जों मार्च लायो राजनीतिनो जों सिनी सोसाइटी नि बिसिङाव तुबु लायो आफ्रम गांगाय सिनी बिसिङाव डिवाइड लायो आफ्रम गांगाय सिनी बिसिङाव विभिन्न क्लेश सपायो आंगाबो निबागै कबंगानि नुसुङो सोसाइटी नि जागाव तंनानि नांनाय पॉलिटिक्स नि जागाव तंनानि नांनाय सोसाइटी में पॉलिटिक्स ने जो भी एक लोग कॉम्बाइन फाइल गांगाय काय कोनो दिना अबो साकाबो कासबै मैया ताबो जों गोबां लेवल पे थायो जों नुगो ताबो किसुता से मीडिया पब्लिसिटी जों नुगो जरा राजनीति नेता दंनाय र सोसाइटी ने निजिनि मोथुं पे कंट्रोल फाइने बागै चाइ दगै दगो जरा पॉलिटिकल लीडर दंनाय र सोसाइटी ने डाइरेक्ट निजिनि मोथुं पे कंट्रोल फाइने नाय दगो अब हाय गांगाय जों सोसाइटी बाहायनो अरायफोर मिथानाय कारण सोसाइटी नि बिसिङाव विभिन्न डिफरेंट एंगल नि बरक बा डिफरेंट कैटेगरी नि बरक डिफरेंट सेक्टर नि बरक सिनी सोसाइटी नि बिसिङाव जानि जा पाजामानि जानि जा हामजामानि जानि जा मोचुमानि दंगिलगा अमाहाय कैटेगरी नि बरक न तुइसि जों सोसाइटी थावो सो आ सोसाइटी जों डाइरेक्टली सिनी पॉलिटिकल नि आइडियोलॉजी नो जोंरा जागाव थांगै जदि एंटर भाई गांगाय सोसाइटी को दिना गोस्कांगो रागी मेया बा कासाई मेया बा तमहि कुजुबो कहि मेया आबनि बागै जों कबंगानि नुसुङो सोसाइटी ओंखा समाजनो सुस्थ
परिचालना खैनानै अनि उहाँलाई बिसिङको सुस्थ परिचालना खैनानै अवश्यले सोसाइटीनि मोटो जोंनो आरो सिनिबो बेन आरो सुजागामा मोरासी कम्युनिटी बिसिङो सोसियो कल्चर अर्गनाइजेसन अफिले जों आवर सोसाइटी खलाइजाबो सिनि सोसाइटीको सोसियो कल्चर अर्गनाइजेसन प्लस सिनि ट्रेडिशनल कल्चर नतुई सुंबुसंगा आगमनानि थानिबो सिनि सोसाइटी डिपेंड खायो मोटो दंगो आ मोटो नतुई सुंबुसंगा मावना सोसियो कल्चर अर्गनाइजेसन सिनि सोसाइटी को जों एजुकेशन दिग दियादियै एजुकेशन दिग दियादियै सुंबुसंगा आगोबै मानखा कल्चरल दिग दियादियै सुंबुसंगा आगोबै मानखा बा विभिन्न सेक्रेटरी सुंबुस आगोबै मानखा आबोनि बिसिङो रिसर्च खालायनानै अबोसि सिनि सोसाइटीनि तुम्हें मोटो आं सुदुनरगनि सोसाइटीना आं माहाय साव माने तो गया सिनि एवरी 20टा कम्युनिटी दंमोन बिसिङो डिफरेंट हदा तंगाय बिसिङो जों मामोना मोटो माबैनाय जों राजनीतिक नेता अंकै साबो जरा पॉलिटिकल में डायरेक्टली लिंक होनाय र बरो से राजनीतिक नेता बरनि आइडियोलॉजी बरो सामंखायनाय सोसाइटीनि आइडियोलॉजी का सोसाइटीनि सामंगथै सोसाइटीनि सामंखायनाय जों दिनै अबनि बागै तलाव असु जराव जों कलायमा दंगो सिनि बिसिङो जों ताबुसु पर्यन्त जों आगो गयनायखौ इभेन सिनि सिकन कम्युनिटी बिसिङो तापुनो जों आईएएस ऑफिसर सबै लेनायखौ आईएएस ऑफिसर जों सबै लेनायखौ जों बुसुला आगो लेनो खबा आबनि बागै जानिजा एंगल पे जानिजा दायित्व जानिजा रेस्पॉन्सिबिलिटी जानिजा सिस्टेम जों थांकांकाय ऑब्वियसली सिनि सोसाइटी टेबल कोचो बानाय आंमा दंगो आंनि व्यक्तिगत ओपिनियन अबनि बागै दिनै जेहेतु फेस्टिवल आं दिनै नरकनि 126 বছর কামে ইয়াগুলো आं दिनै फाइसो पाइखा दिनै नरक तमे सम्माननि बिसिङै फाइनो गभर्नमेन्टनि बिसिङै जों दिनै तमे रेस्पेक्टेड जता डिग्निटारिज अफ बिसिङै जों फाइसो पाइले बिसिङो अमला आंदने थानियो ककसाननि मुसुगो जों एजुकेशन न बेलाय जों सिरियसली जों डिपेंड न थाइनाय कारण जोंनो विभिन्न सोसाइटी लोग आगमनानि बा विभिन्न जाति लोग आगमनानि एकटानो कारण गांगाय धर्म बिसिङै शिक्षित गोबां बागै शिक्षितन शिक्षाना बर बेलायके गुरुत्व माने बागै इनिसे पर्यन्त जों सिनि बिसिङो आईपीएस ऑफिसर आईएएस ऑफिसर टीसीएस ऑफिसर टीपीएस ऑफिसर निनि गोबां तमे डिपार्टमेन्टनि कतर ऑफिसर बिसिङो जों बुसु जराबै सबैले मान थांबा जरा जों मामो हायरकना जों वान सबै दिनै एजुकेशन जों बेलाय इम्पोर्टेन्ट मारिनाय बेलाय जों गुरुत्व मारिनाय अमना आंनानै थानियो कसानि मुसुगो दिनै पॉलिटिकलनि लीडर्स सोसाइटी जदि जों स्ट्रंग दङ गांगाय पॉलिटिकलनि लीडर रकना जों सोसाइटी से कंट्रोल खायनाय कोनो दिना पॉलिटिकलनि लीडर सोसाइटी ने कंट्रोल खायनाया दिनै सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर सिनि गवर्नमेंट सिनि स्टेट गवर्नमेंट ऑनरेबल चीफ मिनिस्टर जो तो सोसाइटी ने समाज